साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना जोंनि बे MDB कार्टुन चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो। बाबा नैहाय फिसालाया बाइक बिनिया जि अफार जाथारबाय सिमां मानि बाइक खालि बाइकल' गुब्रामबाय थाग्रा जाथारबाय। मा जाखो जि अख्राबो जाबाय बाइक बिगासिनो आंनाव नै बिफा गंसे बायना होदोनो हाया। मा आं बिनो बाइक बायना होनो? बाइक बायनांगौबा ओरैबायदि गाज्रि जागोन बे गथ'आ, न'आवनो थानाय नङा बि गथ'आ, बिराद गाज्रि जागोन बे आरो गाज्रि लोगोफोरजोंथ' लोगो जागासिनो, बेनिखायनो आं बायनो होननानै सानाखैमोन। नोंनायालाय नंगौ, नाथाय दा सानफ्रामबो बाइकल' गुब्रामबाय थायो। मा खालामनांगौ दालाय आंलाय खालि बाइकल' गुब्रामबाय थायो। आं दा मा खालामनांगौ बे गथ' सासेखौ? बुजायबाबो लालानो, बुजायबाबो गोसोआवनो लाहोनो हाला। मा जाखोथाय? नोंनायाथ' नंगौ, नाथाय खायसे हौवासा गथ'फोरखौ हाजार बार बुजायबाबो बुजायनो हाया। खायसे हौवासा गथ'आ बिराद गाज्रि जायो आरो गाज्रिफोरजों लोगो जाबाथ' गाज्रि जालांथारो। हा दालाय माथो सानदों नोंलाय? बायना होगोन ना बायना होआ? गथ'आ बाइक बिनियाव फाद्राय जाबाय, बिराद गाज्रि जानोसो हमबाय। मा जाबावनांगौ दालाय? हा बायना होनो हाया गंसे? सिमां मानि बखिबाय थाग्रा जाबाय गथ'आ। बायना होनो दे गंसे, मा जायो जाथोसै, नायनोसै मा जायो। बायखांना बियाव मोजां जायाबा बिनि बाइकखौ फाननानै हरफिननांगौ। बाइक मोनबा खि मोजां जागोन बे, बेरायथिंबाय थाग्रासो जागोन बे, न'आव थानो रोङि जौ लोंथिंबाय थाग्रासो जागोन बे। आरो बे लोगो माखाथ' नुनायानो जौ लोंग्रा, गान्जा सिबग्रा, सिगारेट सोबग्रा, गाज्रि लोगोफोरजोंसो लोगो जाखायो बे। आरो बाइक मोनबाथ' बे न'आवनो फैनो रोंनाय नङा, बिराद गाज्रि जागोन बे गथ'आ, आं नुहुरखाबायसो। दा बोरै बायना होनो आं बेखौसो सानगासिनो आं। थेवबाबो मोजां जायो गाज्रि जायो नायनोसै, बायनानै होदो। स्कुलावबो थांला, बे कलेजाव थांनो नागिरला बे। माबायदि जाखो गथ'आनो, आं हालासो, रागासो जोंजोबबाय आङो। फिसाला सासेल' हिसाबै खेबसेखौ बायनानै होदो। दे होमबा नोंनि बुंनायनि जराव आं बायनानै होनोसै। खिन्थु गथ'खौ बुजायनाय, बांसिन बिसार लानांगौआ, बहा थांदों बहा मादों बेफोरखौ बिसार लानांगौआ नोंनिनो दायथ', मिथिबाय? दे बुजायनांगौ बिसार लानांगौ आं लासिगोन, बाइकखौल' बायनानै होदो। गथ'आ बाइक बिनिया एकदमबारे बोरैबा जाथारबाय, आं बोरैबासो मोनबाय। गथ'आ मा अख्रा जाबाय, दा मा खालामनो दे अख्रा गथ'खौलाय? दे बायनानै होदो खेबसेखौ, मा जायो नायथारनोसै। दे होमबा सानथामसोनि उनाव आं बाइकखौ बायनानै होनोसै, खोन्थाबानो जाबाय फिसालानो। औ दे, दा फैबाथाय खिथागोन आङो। आंहा बेलेगाव खामानि दं, आं थांनोसै। दा फिसालाया फैबाथाय खिथाबानो जाबाय, सानथामनि उनाव बायनानै होगोन होननानै। थादो, आं बेलेगाव थांनि, दा आं एसे मोनाबोगोन, मिथिबाय? बाइकखौथ' बिफाया बायनानै होनो नागिरबाय, दा गथ'आसो माबायदि जागोन बाइक मोनबा? सिन्थासो जाबाय आं गथ'खौ। बाइक मोनबाबा माबायदि सालायगोन, माबायदि मागोन? दानि जुगाव गारि मथर जेरावबो जाजोब्बाय, लामा सामा थाबायनोनो हाला। दा बे गथ'आबा माबायदि सालायगोन गारिखौबा? आंहा सिन्थासो जाबाय, मा खालामबावनांगौ दा आंलाय गथ'खौलाय? साला माबायदि डाक्टर खाफाल आंनालाय, बाइक बिबाबो मोनाबाला गंसेबो मोना। बाइक गंसे बिनायखौनो होजायाबाला माबायदि बिमा बिफा मोनखोलै आंलाय? मालायफोरनि बिमा बिफाया माथो बायनानै होयो, जोंहानालाय माबायदिलै, मा बायनानैबो होआ बिबाबो होआ, माबायदि बिमा बिफालाय बालाधै, बायलां मासथानि। ओइ बाबु, नै बाबु, नोमफाया नोंनो बाइक बायना होनो नागिरदो। मा बाइक बायनो नागिरदो नामा नो बाबाया? हायै औ, नोमफाया बाइक बायनो नागिरदो। नों बाइक बायखांबाथाय कलेजाव सानफ्रामबो थांबाय था आरो बाथ्राखौ मानिबाय था, मिथिबाय? नोमफाया रागा जोंदों, आंसो खिन्थादो बाइक बायनो, मिथिबाय? बाथ्रा खोथाखौ मानि, अब्लानो होगोन बाइकखौ, मिथिबाय? बाबाया बाइक बायनो नागिरमारदों नायै? औ, बायनो नागिरदों, सानथामनि उनाव बायनानै होयोनो, मिथिबाय? थाथ' थांसै आङो, ओंखाम संहैनो आङो। मा बाइक बायनो नागिरदों बाबाया? ए रखरा मोनबासिगोन होनबानो रखरा, जागौबाय र', सब बायना होबा हामगौलै सयथिबो। सोर सिख्ला गोसोथोआलै एबार आंखौ? नायनि एबार आंबो, नायगोनब्रा आंबो एबार सिख्लाफोरखौ, सोर गोसोथोआ मासथायनि। बाइक बायना होबा नांगौबा जाबाय र' एबारो, मोनबासिगोन होनबा नै खोन्था गेलाया, फात्त'सो होनदोंसैलां, जाबाय र' एबारो, गाबोननिफ्राय लोगोफोरनो खिथानांसिगोनलै बाइक बायनोसै होननानै, जाबाय र' आंनाव खामानिया एबारनिफ्राय। मोनमारसिगोन होनबा आंबो बाइकखौ, एबारसो जाखावसिगोन, गावदां अखाफोर बादि नोंनि महरा। बोरो गारियालाय बिदिखौनो नांगौ गारिखौ? ओइ बाबानो बिदिखौ नालाय आंनो एमटिसो नांगौ, आंनो एमटि, थाव खम जायो एमटिया। माबायदि गारियालाय नागिरदो? बैथिंसो दं खोमालै गारिया, बैथिं नागिरनांगोन। हाथ' होमबालाय थौ नागिरथौ। बाइकखौ मोनदों होननानै बारा गोसा सालायनाङा, मिथिबाय? एसे लासै सालायनांगौ। जागोनलै बाबा, गोसा सालाया। आरो जेराव मेराव लांनो नाङा बाइकआ, कलेजाव थांबाय था, मिथिबाय?